गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बर'बिल गामियाव सावथाल टाइगार फर्स मुंनि बिग्रायारि हानजाया सोरखारनो गंबा हाथियार गथायदों। मख'नो गोनांदि थांनाय 2022 मायथाइनि 24 अक्ट' आखाइ दैखांनानै सोरखारनि हाथियार गथायदोंमोन STF एबा सावथाल टाइगार फर्स मुंनि हाथियार हमग्रा बिग्रायारि हानजाया। नाथाय हाथियार गथायदोंब्लाबो माखासे थाबावनाय गासै गंथाम 7.6 पिस्तल, रिभल्भार गंनै, मेगजिन गंथाम आरो गोथां गुलि गासै 14थाखौ गथायो। क'क्राझार जिल्लानि DSP भास्कर रजा, गसाइगाव महकुमा पुलिस STPO हिरेन कुमार देखा, OC अमरज्योति बायलुं लोगोसे आकमानि आफादगिरि जाब्बियास काका बिथांमोननि सिगाङाव गथायदों आद्रा थानाय हाथियारफोरखौ। बे हाथियार गथायनाय हाबाफारियाव STFनि सिद' किस्क' फेक्सननि गासै 40 केडारफ्रा बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। गोलाव सम BTC खुंथायखौ सालायनाय BPF दोलोआ UPPL खौ मदद खालामगोन। बे बाथ्राखौ बुंदों BTR नि एम राकेश ब्रह्म बिथाङा। फैगौ MP बिसायख'थियाव BPF दोलोआ जथाय दोलोनि सरकार UPPL आरो BJP खौ मदद होगोन बे बाथ्राखौ बुंदों BTR नि एम राकेश ब्रह्म बिथाङा। मैया बिथाङा बाक्सायाव PCTC न'याव लुफुनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिदों। उदालगुरि जिल्ला 38 नं भैरबकुन्द समस्तिनि सिङाव थानाय बरला PCTC UPPL राजखान्थि दोलोनि मासिगिरि आलमा बसुमतारी बिथांनि बाख्नायथाव हाबाफारि। बावैसो सिगां 2023 मायथाइनि 7 जों खुंजानाय SSLC थामहिनबा मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानाय बरला PCTC नि फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ बरायदोंमोन चेयारमेन बिथाङा। फिन दिनैबो गावनि नखरावनो लेंहरनानै मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानाय बरला PCTC नि सिङाव थानाय बर' फरायसुलि बिथांमोना सोरखारनिफ्राय नङा गावनि फारसेनिफ्राय साइकेल आरो गोरिब नखरनो थिनराननानै ओनसोलनि रायजो राजाजों बाख्नायजाथाव हाबाफारि मावफुंदों। ओनसोलनि फरायसुलिया गाव गावनि फरायनाय लिरनायाव जाहाथे थुलुंगा मोनो बे साइकेलनि गेजेरजों फरायसालियाव थांलाय फैलाय खालामनो हायो लोगोसे गोरिब नखरा गंसे थिंनि न' लुनो हायो बिनि थाखायनो बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों होनना बिथाङा फोरमायो। बे अनसुंथाइ होनाय हाबाफारियाव BTR नि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै गावनि आखाइजों गथायना होनाय जायो। क'क्राझार जिल्ला बेंगलि सेल BPF नि बानजायनायाव उरिष्यानि बालासोराव सोमजिनाय ट्रेन जाब्रबथायजों जिउ खहा जानायफोरनि गोजोन जुमा आरो जोखोम जानायफ्रा थाबैनो गाहाम देहायाव फैफिननायनि थाखाय आलारि बाथि फोजोंनानै आर'ज गाबदों। बे आर'ज गाबनाय हाबाफारियाव बाहागो लायो बारग' मन्त्रि प्रमेलारानि ब्रह्म लोगोसे BPF नि MCLA देरहासार बसुमतारी बिथांमोना। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। गसाइगावनि श्रीरामपुराव 50 लाख रांनि बारमेसखौ सिफारि हमदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सोनाब बंग सिमानि श्रीरामपुराव सिमुल टापु पुलिसनि गोख्रों सोग्रोमनायाव गोबां बिबांनि बारमेसखौ सिफारि लाबोनाय ट्राकखौ हमनो हायो। सोमोनांथाव गुलि गावनानै फोथैनायखौ लानानै जनाय सिमेन्ट सापुरि पानबारि राजा लामायाव आसाम जातीयतावादी जुब छात्र परिषदआ होस्रावदों। धेमाजि जिल्ला आसाम अरुणाचल सिमा जयरामपुर पानबारियाव अरुणाचलनि सुबुङा आसामनि सानै सुबुंखौ गुलि गावनानै बुथारनायखौ लानानै ओनसोल नाङैनो सोमोनांनायजों लोगोसे सोंखारदों। आसामनि हायाव बिफां फुलि गायनो थांनायाव हा दखल खालामग्रा दुथां सुबुंफ्रा आसामनि सानै सुबुंखौ गुलि गावनानै बुथारनायखौ लानानै होस्रावनाय हाबाफारि लायो आसाम जातीयतावादी जुब छात्र परिषद जनाय आरो सिमेन्ट सापुरि आनसलिकआ। मैया मोनाबिलि 3 बाजियाव 515 नं राजा लामायाव आसाम आरो अरुणाचल सरकारखौ सोंखारनायजों गोबां बायदि बायदि स्लगान होयो। गसाइगाव BJP राजखान्थि हान्जानि गासैबो दैदेनगिरिफोरजों लोगोसे खामानि मावग्रा सुबुंफोरजों लोगो हमलायनाय आरो सावरायलायनाय मेल हाबाफारि बानजायदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हाब्रुबिल कमिउनिटि नब्लाङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै गसाइगाव BJP राजखान्थि दोलोआ गासैबो आफादगिरि आरो गाहाय नेतारि गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफोरजों लोगोसे खामानि मावग्रा सुबुंफोरखौ लानानै सावरायलायनाय मेल खालामदों। बे लोगो हमलायनाय लोगोसे सावरायलायनाय मेल हाबाफारियाव BJP राजखान्थि हान्जानि गासैबो सुबुङानो बाहागो लाफैनानै बे मेलखौ मेहेरगोनां खालामो। जोबथायाव बरपेटा पुलिसनि आखायाव मस्ट वान्टेड केनाराम बर'। मख'नो गोनांदि माखासे सान सिगां मस्ट वान्टेड केनाराम बर'नि सोलाय पुलिसनि एनकाउन्टाराव डिम्बेश्वर मुसाहारिया जिउ गोमादोंमोन। जिउ गोमानाय डिम्बेश्वरखौनो केनारामनि बिसिया फिसाय केनारामनि होनना दाबि खालामदोंमोन। जाथाया गोबां रहस्य जादोंमोन। उनाव डिम्बेश्वरनि बिसिया गोख्रों दाबियाव नायबिजिरना रोखा जायो। मस्ट वान्टेड केनाराम बर'आ बै समनिफ्रायनो खारखोमना दंमोन। दायो पुलिसनि जेयाव नांबाय। दानिया फैदो जोबथा खौराङाव। BTR नि एम रन्जित बसुमतारीया मुलुगनां आबहावा सानाव लामा दालां न'ब्लां बेखेवदों। गावनि बियाबनि सिङाव गोग्लैनाय थाइखाजुरा PCTC सिङाव एम रन्जित बसुमतारीया बावैसो सान सिगां रायजो राजानि हान्था मेला सुबिदानि थाखाय गावनि बियाबाव गोबां
लामा दालां कालभार बेखौनाय बायदिनो फिन दिनै थेकाजरा पि स्टेशननि सिङाव गोग्लैनाय सारियालनि काउन्सिम्बेलाव आरसिसि दालां गेजेर दाखिनगाव गामियाव 1.5 किल'मिटार गासै 1,23 लाख रांनि सिसि ब्लक लामा आरो थेकाजरा राइन' क्लाब गेलेग्रा फोथारनि साखाथियाव 80 लाख रांनि कमिउनिटि हल बेखेवनानै होयो एम रन्जित बसुमतारिया। रन्जित बसुमतारिनि बेबायदि बाख्नायथाव हाबा मावनायखौ रायजो राजाफ्रा रोजा रोजा साबायखर होयो।